नोंथांमोननि नखराव सम्पत्ति दङ नामा? आरो बे सम्पत्तिखौ सासे बिफानि जायफोर फिसालाफोर दङ बे फिसालाफोराल' मोनो नामा? बा फिसालाफोरनोल' नोंथांमोना बे सम्पत्तिखौ होनो रेडि नामा? आरो जायफोर नोंथांमोननि फिसाजोफोर दङ बे फिसाजोफोरनो बा हिन्जाव फिसाफोरनो नोंथांमोना सम्पत्ति होनो गोसो गैया नामा एबा होआ नामा? जुदि बेबायदि सानदोंब्ला नोंथांमोना दिनैनिफ्राय बे साननायखौ नोंथांमोना नागारदों। आरो नोंथांमोना गावबा गावनि धोरोमनि जिथु नियम निति जिथु आदर्श जिथु आसार खान्थि बे आसार खान्थिजों नोंथांमोना निश्चय सोलिबाय थादों। नाथाय बे जिथु गावबा गावनि धोरोमनि आसार खान्थि नियम निति बेजों सोलिनायाबो एसे साननो गोनां जानानै फैसिगोन। मानोना आं दिनैहाय ओरैबायदि मोनसे बाथ्राखौ लानानै नोंथांमोनजों नैबे भिडिअखौ बानायदों। नोंथांमोना आसरित जागोन मोनथिनानै कि जोंनि भबिष्यतआ मा जाबावगोन, जोंनि जिथु धोरोम जोंनि जिथु आसार खान्थि बे आसार खान्थिया थांनानै थागोन ना थाया, आरो जों जोंनि आसार खान्थिजों धोरोम सिबिनो मोनगोन ना मोनला। स' बेफोरबायदि गोबां माने बाथ्राफोरखौ माने नोंथांमोना हयथ' गोनो गोथो जानो हागौ। स' बे खोथाखौनो लानानै आं दिनैहाय नैबे मोनसे भिडिअखौ बानायदों। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायबाय थादोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ खनसे साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे आंनि मोनफ्रोमबो भिडिअखौ नोंथांमोना नटिफिकेसन मोनो आरो नायनो मोनो। आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला खनसे लाइक खालामनानै हो आरो खनसे शेयार खालामनानै हो, जाहाथे नोंथांजों लोगोसे गुबुनाबो नैबे भिडिअखौ नायनो सुजुग मोनो। दिनैहाय आं मा बाथ्राखौ लानानै नैबे भिडिअखौ बानायनाय जादों, थ'दो बिदिब्ला भिडिअखौ जागायनो। बाथ्राया ओरैबायदि, दिनैहाय भारत सरकारा मोनसे गोदान पलिसि लाबोगासिनो दङ। दिनैहाय उत्तराखन्ड रायजोआव बे मोनसे पलिसिखौ उत्तराखन्ड एसेम्ब्लियाव बेखौ इमप्लिमेन्ट खालामनाय जाबाय। आरो बिनि लोगोसेनो दिनै आसामावबो बे मोनसे बिलखौ बे मोनसे पलिसिखौ बिजेपि गभर्नमेन्टआ इमप्लिमेन्ट खालामनो नाजागासिनो दङ। आरो जुदि बे बिलआ जुदि इमप्लिमेन्ट जायोब्ला जोंनि आसामावबो जुदि लागु जायोब्ला होमबानिया नोंथांमोना जिथु सम्पत्ति दङ, हा हुनि सम्पत्ति धोन सम्पत्ति बायदि बेबायदि जायखिजाया इमुभेबल प्रपार्टि होननानै बुंदों आङो। स' बेबायदि इमुभेबल प्रपार्टिखौबो नोंथांमोना गोदो जेरैबायदि हौवानि फिसायाल' माने बाहागो मोनोमोन बा बाहागो राननानै लायोमोन। जुदि बे बिलआ इमप्लिमेन्ट जायोब्ला आसामावबो नोंथांमोना जिथु इमुभेबल प्रपार्टि दङ बे इमुभेबल प्रपार्टि जेरैबायदि हा बा बेबायदि माने न', स' बेफोर गासैखौबो नोङो हिन्जाव फिसाजोंबो समान समानै बाहागो राननो नांसिगोन आरो जिथु जोंनि आसार खान्थि धोरोमनि जिथु आसार खान्थि बे आसार खान्थियावबो गोबां माने सोलायनाय फैगोन, माखासे रेस्ट्रिक्सन थागोन आरो। स' बे बिलानो जादों UCC होननानै बुंदों, इउनिफर्म सिभिल कड। स' इउनिफर्म सिभिल क'डआ ओरैबायदि जिनिस, दिनै इन्डियायावहाय गोबां धोरोमारिफोरनि सुबुंफोर थायो। इन्डियायाव भारतआव माबाफोर मोनसे मावोब्ला माबाफोर मोनसे धोरोमनि आसार खान्थिफोर जुदि मावनो गोनां जायोब्ला जोंहा मोनसे आलादा मोनसे आयेन दंखायो। बेजों लोगोसेनो जोंहा मोनसे बे हादोरखौ सालायनो थाखाय मोनसे संबिधानबो दंखायो। इन्डियानि जिथु मोनसे कनस्टिटिउसन, जोंनि वर्ल्डनि बयनिख्रुइबो गोलावसिन संबिधानानो जादों जोंनि भारतनि संबिधान। आरो जोंनि आयेनाबो ओरैबायदि गोलाव, बबेबा मोनसे कान्ट्रियाव गैया आरो जोंनि संबिधाना ओरैबायदि गोलाव, बुहुमनि मोनबो मोनसे कान्ट्रियावनो बेबायदि गोलाव संबिधान माने गैया। सिटिजेन्सफोरनो ओरैबायदि राइट होनानै दोनदों। दिनै मुस्लिमफोरखौ नोंथांमोना नायदो, मुस्लिमफोरा जिमानखिनि संबिधान थाब्लाबो जिमानखिनि आयेन थाब्लाबो बिथांमोना गावसोरनि जिथु पार्सनेल ल' बे पार्सनेल ल'नि गेजेरजों बिथांमोना सोलिनो नागिरो आरो बे पार्सनेल ल'नि बायदिनो बिथांमोना सोलियो। जोंनि नर्थ इस्टआवबो जिथु हाबानि जिथु नेमखान्थि बेफोरबो गावबा गावनि हारिनि नेमखान्थिजों माने सोलियो। दिनै नोंथांमोना नायदो मेघालयनि जिथु खासि हारि होननानै बुंदों, बे खासि हारिनि सुबुंफोरा हौवाखौ हाबा खालामनानै लाबोयो, हौवाखौ माने हिन्जावनि नखराव हाबा खालामनानै लाबोयो। आरो साउथ इन्डियानाव ओरैबायदि जायो,
माने न'खरनि रिलेटिभजोंसो माने हाबा जायो सोरबा बिमाया गावनि भागिनाखौ हाबा लानांगोन स' बेबायदि आरो न'खरनि रिलेटिभजोंसो माने हाबाया जायो स' गावबा गावनि धोरोमारि जिथु आसार खान्थि बे आसार खान्थिजों समाजनि जायखिजाया खामानियानो जायाथों मानो बेफोरजों सोलियो आरो बेबायदिनो जोंनि इण्डियाया मोनसे समायना मोनसे हादोर आरो मानोना बेयाव गोबां हारि माहारिफोर दङ गोबां हारि माहारिफोरनि गेजेराव रिति निति बिसोरनि धोरोम आसार खान्थिया जुदा जुदा गावबा गाव हारियाव मोनसे माने आसार खान्थि थायो बे आसार खान्थिजों माने सोलियो किन्तु बेबायदि समायना मोनसे जिथु बिबार बागान होननानै बुंब्ला गोरोन्थि जाया बे बिबार बागानाव गोबां रोखोमनि बिबार थायो स' बेफोर बिबारखौ गासैखौबो फोजोबनानै बारसेल' बिबारनि जिथु बागान बानायनो नागिरदों बे बारसेल' बिबारनि जिथु बागान बानायगोन बेबायदिब्ला बे बिबार बागाना माबायदि जागोन नोंथांमोना साननानै नायगोन ना खोथाया ओरैबायदि इउनिफर्म सिभिल क'डआ ओरैबायदि जिनिस जिमानखिनि पार्सनेल लस दङ जिमानखिनि माने जोंनि हारिनि कास्टमारि लसफोर दङ बेफोरखौ नेवसिनानै इउनिफर्म सिभिल क'डआ ओरैबायदि वाननेस मोनसेल' खालामनो नागिरदों मोनफ्रोमबो हारि माहारियानो इउनिफर्म सिभिल क'डनि जिथु रुल्स बे रुल्सनि गेजेरजों खारनो नांगोन आरो जुदि बेबायदि खालामोब्ला बे मुस्लिम हारियाबो इउनिफर्म सिभिल क'डनि रुल बायदि खारनांगोन बिथांमोना पार्सनेल ल'खौ बाहायनो मोननाय नङा जितु जोंनि बर' हारि बे बर' हारियाव गोबां माने आसार खान्थिफोर दङ जितु जोंनि ट्रेडिसनेल रिलिजन बे ट्रेडिसनेल रिलिजननि जिमानखिनि आसार खान्थि दङ बे आसार खान्थिजों जों सोलियो इउनिफर्म सिभिल क'डआ इमप्लिमेन्ट जानाय लोगो लोगो जोङो जोंनि आसार खान्थिजोंबो सोलिनायाव एसे रेस्ट्रिक्सन फैगोन होमब्लानिया जोंनि जिथु धोरोमारि आसार खान्थि जोंनि धोरोम बिनि आइडेन्टिटिया बेसेबां समसिम माने थावरिगोन बेसेबां समसिम जोरगोन आरो जोंनि जेनेरेसना बेसेबां समसिम जोंनि धोरोमखौ हमथानानै लाखिनो हागोन स' बेफोरबायदि गोबां कुइसन फैदों फारसेथिं इउनिफर्म सिभिल क'डआ बिराद माने किसुमान ओरैबायदि माने आसार खान्थिफोरबो दङ जोंनि इण्डियायाव जायफोर आसार खान्थिया माने समाजाव एक्सेप्टेबल नङा स' पलिगामि होननानै बाथ्रा नोंथांमोना खोनादों आरो मन'गामि होननानै नोंथांमोना खोनादों माने हौवाया हौवाखौ हाबा लानाय हिन्जावा हिन्जावखौ हाबा लानाय बेफोरबायदिबो खान्थि जोंनि इण्डियायाव सोलियो स' इउनिफर्म सिभिल क'डआ नैफोरबायदि जिनिसखौबो रेस्ट्रिक्सन खालामगोन नैफोरबायदि जिनिसखौबो माने होबथागोन आरो दा नोंथांमोना नायदो भारत हादरखौ माने सालायनो थाखाय मोनसे संबिधान दङ नाथाय जोंनि मुस्लिम हारिया बे संबिधाननि बायदियैनो सोलिनो नागिरा भारत हादरखौ माने जितु भारत हादराव दाय दोफोन खालामोब्ला क्राइम जुदि खालामोब्ला बेखौ बिजिरनो थाखाय मोनसे आयेन दङ गोदो बेखौ माने इण्डियान पेनेल क'ड होननानै बुंनाय जादोंमोन दायो बेखौ सोलायनानै भारतीय न्याय संहिता होननानै इमप्लिमेन्ट खालामदों गोदान मुं होनाय जाबाय इण्डियान पेनेल क'डखौ इंराजफोरा दानानै गालांदोंमोन दायो बिजेपि गभर्नमेन्टआ जोंनि भारतनि जितु आयेन बे आयेनखौ सोलायनानै भारतीय न्याय संहिता होननानै गोदान मुं होनाय जाबाय आरो माखासे आयेनफोरखौबो माने सोलायनाय जाबाय नाथाय पार्सनेल ल'नि बायदियै मुस्लिमफोरा खारो बे जोंनि भारतीय न्याय संहितानि बादियै बिथांमोना खारा माखासे माने बिथांमोननि आसार खान्थिनि बेलायाव आं बुंदों जेनेरेलि जितु माने क्राइम खालामो बे क्राइम खालामनायाथ' भारतीय न्याय संहिता बेफोरबायदिनो खारो आरो जितु माखासे राइट्सफोर बे माखासे राइट्सफोरनि बेलायाव बे इण्डियान कनस्टिटिउसननि बायदिनो खारो आरो बिथांमोननि जितु पार्सनेल ल' बे पार्सनेल ल'खौ बिथांमोना बांसिन प्रेफारेन्स होयो बिथांमोननि हारिनि जितु आसार खान्थिफोर जितु नियम निति बेफोर गासैबो माने हाबायानो जायाथों मानो सोरबा मानसि थैयोब्ला बेफोर गासैबो गावसोरनि माने पार्सनेल ल' बादियै बिथांमोना खारो आरो जोंनि साउथ इण्डियानावबो जेरैबायदि माने आं दहायनो बुंखादों जे न'खरनि रिलेटिभजों माने हाबा जालायो बिमाया भागिनाखौ हाबा खालामो स' बेफोरबायदि आरो माने इउनिफर्म सिभिल क'डआ नैफोरबायदि जिनिसखौ माने होबथानो माने मोनसे मोजां पलिसि आरो आं दहाय जागायनायावनो बुंदों कि नोंथांमोना न'खराव हौवा फिसायाल' जितु सम्पतिखौ मोननायनि गोदो जितु मोनसे आयेन दङमोन गोदो मोनसे जितु रुल्समोन बा जों सानोमोनखि हौवा फिसायाल' सम्पतिखौ मोनो इउनिफर्म सिभिल क'डखौ लाबोनायनि लोगो लोगो माने राइट्सआ बयनिबो थाखाय इकुवेल जायो
बयनोबो इकुवेल राइट्स होदों जों हिन्जाव फिसानोबो इकुवेल राइट्स होदों हौवा फिसानोबो इकुवेल राइट्स होदों हौवा फिसाया जेरैबायदि सम्पति मोनगोन हिन्जाव फिसायाबो बेबायदि माने इकुवेल राइट्स मोनगोन स' बेखायनो नैबे इउनिफर्म सिभिल क'डआ फारसेथिं जोंखौ मोजांबो खालामगोन आरो खिन्थु जोंनि जिथु आसार खान्थि सिबिनाय जिथु जोंनि धोरोमारि खान्थि बे खान्थिया हले बिराद गाज्रि गोहोम खोलैगोन जोंनि गोदो ट्रेडिशनेल माने आइडेन्टिटिमोन बे ट्रेडिशनेल आइडेन्टिटिखौ हमथाना लाखिनायाव बिराद मोनसे गाज्रि गोहोम खोलैगोन स' बेखायनो फारसेथिं जोंनि भारतनि संबिधानाव जोंनो धोरोमारि जिथु उदांस्रि राइट्स टु फ्रिडम होननानै मोनसे आर्टिकेल दोननाय दङ स' बे आर्टिकेल जिथु राइट्स टु फ्रिडमनि जिथु आर्टिकेल बे आर्टिकेलखौबो माने एसे डिसरेसपेक्ट खालामनाय जागोन नैबे इउनिफर्म सिभिल क'डआ स' बेखायनो आं सानो जिथु इउनिफर्म सिभिल क'डखौ लाबोनाय लोगो लोगो जोंनि गोबां माने आसार खान्थिया सोलायगोन जोंनि गोबां साननाय हनाय माने मावनाय दांनायफ्रा सोलायगोन माने जोंनि गेजेराव गोबां माने बेले बेजेया जागोन गोबां गोनो गोथोआ जागोन स' बेखायनो नोंथांमोनाबो दिनैनिफ्रायनो नैबे इउनिफर्म सिभिल क'डआ मा जिनिस स' बेखौ माने एसे स्टाडि खालामलांबाय थानाया मोजां जाहाथे जोंनि हारियाव बे मोनसे एवारनेस जायो आरो कनसार्न सुबुंफोरा बे इउनिफर्म सिभिल क'डखौ इमप्लिमेन्ट खालामनाया मोजां ना गाज्रि बेनि सोमोन्दै नोंथांमोनाबो गावबा गाव माने भइसखौ होनो हागोन मोनसे सरकारा रायजो राजानि मतामतजों सोलियो स' बेखायनो रायजो राजानि मतामतानो माने डेम'क्रेसियाव बयनिख्रुइ गिदिर जि इउनिफर्म सिभिल क'डनि सोमोन्दै आङो गोलाव बाथ्रा बुंबावगोन गोबां बुंबावनांगौ दङ बेखिनियावल' नङा इउनिफर्म सिभिल क'डनि सोमोन्दै बुंनाया इउनिफर्म सिभिल क'डनि सोमोन्दै गोबां मिथिनांगौ बाथ्राफोर दंबावो स' दिनैहाय आं बेखिनिखौल' आं बुंबाय नोंथांमोनाबो स्टाडि खालामदो इउनिफर्म सिभिल क'डनि सोमोन्दै आसामावबो बे इउनिफर्म सिभिल क'डआ इमप्लिमेन्ट जानांगौ ना जानाङा बेनि मतामतखौबो नोंथांमोना होनो हागोन बेखायनो आं दिनै बेखिनिखौल' बुंनानै आंनि भिडिअखौ एसे दोनथ'बाय आसा खालामबाय नोंथांमोनाबो गावबा गावनि मतामतखौ गावबा गावनि जिथु भिउसफोर बेखौ नोंथांमोना होलायनो हागोन इउनिफर्म सिभिल क'डनि सोमोन्दै आरो बे जोंनि थाखाय मोजां ना गाज्रि नोंथांमोनाबो बिजिरलायदों आरो नोंथांमोना गावबा गावनि मतामतखौ होदों भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ साबायखर बावबाय गोजोन्थों।